गोजोनथाव खौरां जि बड'फानि सिमां बुरलुंबुथुरनि सा फारसे सनकस्त सुदिया आलादा बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनाय बिनिनो दिनै फिथाइ महरै आन्थोरजयै स्टेप बाय स्टेप जि बर'फोरनि जुजिनाय बिसि एकर्ड बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड बिनि गेजेरजों बड'फानि सिमां जि सन्टुष्ट सौदिया आलादा बड'लेण्ड रायजो जाफुङाखैब्लाबो दिनै बिएसि 1993 मायथाइयाव जाबाय बिटिसि जाबाय 2003 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जाबाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि आरो बे गोरोबथा मतेनो बे एकर्ड मतेनो जि एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुप लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ बर' सुबुं जथाय आफाद जि सागान सानायनि गेजेरजों जि सानजाहा गहपुरनि सिमुलुगुरिसिम सिमा बारायनायनि बाथ्रा आरो बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआर सरकारा नोंथांमोना मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 2024 मायथाइयाव जे रौतायाव जादोंमोन बेवहायनो सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन आरो बेनि उनावहाय जि 60टा गामि सोनाय बेयो जादोंमोन आरो दिनै बे गामिफोरखौ जोङो 60टा समस्ति बानायनानै जि एरिया एक्सटेनसन खालामनायनि बाथ्रामोन नाथाय नैबे 2025 मायथाइ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बियो समस्ति जायाब्लाबो बिनि गासै 60टा गामिनि जि बर' फिसाफोर 40,400 जि 44,000 44,000 बेखिनि बर' फिसाफोरा फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोनगोन आरो बिनि थाखाय बेजों लोगोसे आरो माखासे दरंनि बा गुबुन गुबुन जि आसामनि पार्टआबो जोंनो नैबे बिटिआर रेकर्डआव हाबदों बे हिसाबै जोङो नैबे थांनाय 6 तारिखनि जि 5 तारिखनि नटिफिकेसन बेनि जुगिदि गासै 81टा 81 भिलेजेस भट होनो मोनसिगोन बे गामिनि बा बै गामिनि 81 भिलेजनि गासै भटार्स बिथांमोना गुबुन गुबुन समस्तियाव भट होनो मोनगोन जेरै रौतायाव बेबायदि 19टा गामि बिदिनो हरिसिंगायाव 19टा गामि जोंनि धनस्रियाव 29टा गामि बिदिनो बागानपारायाव 4 गामि गयबारियाव 6टा गामि मुदैबारियाव 1 गामि खालिंजराव 1 गामि बेबायदि आरो पासनि सेरफाङाव 2 गामि बिथांमोना बे समस्तिफोरावहाय बुजाब जाबाय आरो बिथांमोना भट होनो मोनसिगोन जों बिथांमोनखौ बरायदों आरो स्पेसियेलि जों धनस्रि समस्ति जानानै आं आफादगिरिजों लोगोसे चिफ एडभाइजार बाबुल खाख्लारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि आरो डिस्ट्रिक्ट इउथनि भाइस प्रेसिडेन्ट किशोर बसुमतारी इउथनि जोंहा आफादगिरि राजिब नार्जारिजों लोगोसे ब्लकनि गासै दैदेनगिरि जोङो जोबोद गोसो गुदुङै जोङो बरायदों मस्टलि जोंहा गुफुर हालामनि बिश्वनाथनि जि गासै 29टा गामि दरंनि मोनसे बेकार कास्ट बे मोनसे हाबबाय आरो 28टा जोंहा बिश्वनाथनिफ्राय हाबबाय दा जों बिश्वनाथबासि जाय बिथांमोना दिनै जोंनि धनस्रि समस्तियाव हाबबाय धोनस्रि समस्ति इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै बे समाव जों गोजोनथाव मोनसे रादाब बिटिआरनि जि सिएम सार प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो जोंनि मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव दिपेन बर' सारमोननि दैदेननायाव बर' जाथिनि जि सानजा फारसे थानाय गहपुरसिम जि सिमा बारायनायनि हाबाफारि बियो गासै जोंनियाव 60टा जि समस्ति जानो गोनां बे जायाखैब्लाबो फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि बिटिआरनि इलेक्सन
बेयाव बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव फैनानै भट होनो मोनसिगोन। दा बेखाय जोङो जाय 28टा गामिया दिनै धोनस्रि समस्तियाव हाब्बाय, जों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय जों बरायहरदों। आरो मोनसे गामि दरंनिफ्राय जाय मोनसे गामिया हाब्बाय, जों बिथांमोनखौबो जों बरायदों। मानोना बिथांमोनाबो दिनै जोंनि नं 37 धोनस्रि UPPL राजखान्थि हान्जायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे एखेहैनो भट होनो मोनसिगोन। आरो जोङो खौसेथिनो नैबे जौगानायनि खामानिखौ मावनो थाखाय जों नाजादों। बेखाय जाय गामिफोरा जोंनि मानिजाथाव CMनि दैदेननायाव बिथांमोना हाब्बाय, जों बिथांमोनखौ जों बरायदों। आरो आङो जोबथानायाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि CM सार प्रमद बर' सारखौ जों धोनस्रि समस्तिनिफ्राय जानानै सारखौ जोङो गोजोननाय बावहरदों। आरो फैबाय थानाय समाव जोंजों लोगोसे थानानै जौगानायनि बिथिङाव खामानि मावलांगोन, आं बेखौनो बुंनाय थाबाय।